खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो गोदानै बयखौबो बर'नो साबावबाय। स' लोगोफोर आयु ओरैबायदि गिख्रंथावना एक्सिडेन्ट लोगोफोर ओरैबायदि गिख्रंथाव जोंनि खाथिनि कासकट्रा हाई सेकेन्डारि स्कुलावहाय खाथियावहाय ओरैबायदि गिख्रंथाव माने एक्सिडेन्ट जादों आरोना लोगोफोर। कार गंसेयाथ' जायगायावनो गुरा आरो डेड आरोखि। दा बाखि गिटा गारिनि माखासे जखम जाबाय ओमफ्राय सोरबा माखासेया जायगायावनो डेड जाबाय आरोना लोगोफोर। दा सौग्राव जेनाखि सौग्रा गारिया टेंकि गारिमोन। लोगोफोर स्किप खालामालासे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, होमबानो मिथिगोन लोगोफोर। आं भिडिअखौहाय होमब्ला स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। डेन्जार एक्सिडेन्ट नै कासकट्रायाव। लांबाय नै जिल्लानि प्रेसिडेन्टआ। जिल्लानि प्रेसिडेन्ट डेन्जार जादोंलै सयथिबो बाब बायफ्लेजोबदों गारिया। আমার এইখিনিতে এখন বাই बेजों जादों नै गारिया। बा डेन्जार ड्राइभारा नै ड्राइभारा कासकट्रा स्पट डेन्जार जादोंलै। थैबाय नै सासे थैबाय। एफाबायदि माने गुरा जानाय बेफोरबायदि माने मेगनजों नुफेराखैमोन लोगोफोर। आयु मासे गिख्रंथाव लोगोफोर एक्सिडेन्ट। आयु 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 बाब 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 खम बिखा माने खामो लोगोफोर। न'खरनि मानसिफ्रा खम बिखा खामबाय लोगोफोर। आयु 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 आयु। थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनिनोमोन। लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोना बयनिबो सिगांसिम नुहैगोरो। थेंक इउ। जय हिन्द।